जोङो दिनै शान्ति आरो शान्तिनि थाखाय शान्तिनि इन्टारेस्टआव जोङो सैज्य खालामनानै दङ नाथाय लिमिट जुदि क्रस खालामोब्ला जों दुलाराय बर' फरायसा आफादा जों ओरैनो थानाय नङा आरो बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादखौ बायद' दाखालामथों जे जोंखौ माने आयेनखौ आखायाव लानानै जोङो बिनि रिप्लाइखौ आरो बिनि फिननायखौ होनायनि थाखाय बिथांमोना जोंखौ बायद' खालामनो नाङा फैदों जाय बिथांमोना इमसनेल बाथ्राफोरखौ बुंदों बिथांमोना जुदि गाबोन बे इमसनखौ खालामग्रा बिथांमोना इनस्टिगेटर बिथांमोना गाबोन जुदि माबा मोनसे खारनाव फावसैफिनोब्ला बिथांमोना माब्लाबाबो रायजो राजाजों खाथियाव थानाय नङा परबरजरा पाग्लिजरा जे जायगानि हायाव एपिडिसिएल आरो जेनाखि आदानि कम्पानि बिथांमोना जेनाखि मोनसे थार्मेल पावार प्रजेक्ट जेनाखि गायसननो थांदों आरो बे गायसननो थांनायाव जिखिनि बेवहाय हा नांगौ आरो बिथांमोननो हा जेनाखि मोनहोनायनि बा बिथांमोननो हा लिज होनाय बा एलटमेन्ट होनाय नैबे बाथ्राखौ लानानै जेखिनि मोनसे जोङो रायजो राजानि गेजेराव मोनसे कनफिउजन बा रायजो राजानि गेजेराव एसे गोनो गोथो जानाय बा मिथिलायनो लुबैनाय बे बाथ्राखौ लानानै जोंबो दुलाराय बर' फरायसा आफादा बे बाथ्राखौ लानानै जे क्लियार स्टेन्ड मोनसे जोङो होनो दिनै बे समाव जोङो सिगांदों बेनि सिगांबो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मुथि दिपेन बर' बिथाङा बै ओनसोलफोराव थांनानै बै ओनसोलनि माखासे सानसुमै बिथांमोन बा माखासे सासे सानै रायजो राजा बिथांमोनजों एसे कनसाल्टेसन खालामहैनाय बेखौ खालामबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जेनाखि स्टेन्ड बेखौ खौरांनि गेजेरजों बा मेडियानि गेजेरजों बेखौ फ्राय बुंबाय थानाय जादों आरो दिनै बे बाथ्राखौनो लानानै जोङो बुंफिननो नागिरदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो जे जोंनि सिक्सिडुलनि जिखिनि हा बा ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि जिखिनि ओनसोलनि जिखिनि हा बा FRA जिखिनि ओनसोलनि जिखिनि हा बे बाथ्रायाव जोङो जेब्लायबो कनसार्न आरो बे बाथ्राखौ जोङो माब्लाबाबो जोङो कमप्रमाइज खालामनायनि बाथ्रा गैया आरो बेजोंनो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनो जौगानायनि जिखिनि बाथ्रा बेखौबो जोङो माब्लाबाबो जों नागारनो हाया जों जौगानायखौ जोंनो नांगोन दा बे बिथिङै जुदि बै जायगायाव बे कम्पानिखौ लानानै जुदि दिनै जोंनि ओनसोला जौगानायनि बाथ्राया रड मेपआ जुदि क्लियारब्ला बा जौगानायनि जिखिनि डाइरेक्सना जुदि क्लियारब्ला दा बेखौ जे जोंनि ओनसोलनि बा जोंनि रायजो राजानि जिखिनि हा बेखौ रावनिबो न'खरसेनिबो हा खहा जायाजासे बा न'खरसेनिबो बा सोरबा इन्डिभिजुवेल मानसिनि प्रपार्टि एसेबो नस्थ' जायाजासे जुदि बैहाय जुदि एमाकेबल मोनसे सलुसननि गेजेरजों बा रावनिबो खहा जायाजासेनि जुदि बे प्रजेक्टखौ खालामनो थांनायाव रायजो राजाया जुदि जेबो बुंनो गोनां गैयाब्ला बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो जौगानांगौनि बा जौगानायनि जिखिनि मोनसे प्रजेक्ट बेवहाय जोंहा माना होननाय बा आपत्ति होननाय बा अफस होनाय जोंहा बेवहाय जेबो थानाय नङा बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जेनाखि सौफैनाय जिखिनि मोनसे कस्ट फेक्टरि रेलवे कस्ट फेक्टरि बै जायगायाव गायसननांगौनि थाखाय सरकार बा जोंनि आसाम सरकार BTC सरकार बा भारत सरकार बिथांमोनखौ बुंनाय बायदि बिथांमोना बे प्रजेक्टखौबो बै ओनसोलाव प्रप'ज खालामदों थारैनो गमामायैनो बेबायदि मोनसे जौगानायनि प्रजेक्टफोरा बा जौगानायनि माखासे अनुस्थानफोरा जुदि फैयोब्ला बा जोंनि ओनसोलाव बा जोंनि बिटिआर हालाम बा जोंनि आसामाव जौगानायनि जेखिनि मोनसे डाइरेक्सन बियो थारैनो रोखा जायो नाथाय जौगानायनि मुङाव जोंनि मिथिंगा बियो खहा जानो मोना जौगानायनि मुङाव जोंनि इन्डिभिजुवेल मानसि बेवहाय डिसप्लेसमेन्ट जानो मोननाय नङा जौगानायनि मुङाव प्रजेक्ट गायसननायनि मुङाव बेवहाय सोरनिबा इन्डिभिजुवेल मानसिनि न' बां बा प्रपार्टि बेवहाय नस्थ' जानो मोननाय नङा बे बाथ्रायाव जोङो कनसार्न दा बेनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा रायजो राजानि जानानै बा रायजो राजानि इन्टारेस्टआव जोङो जेब्लायबो जोङो स्टेन्ड खालामगोन जोङो आसाम सरकार भारत सरकार आरो BTC सरकार बिथांमोनजों जोङो बे प्रजेक्टनि बिथिङै थारैनो बिथांमोना बेसेबां बिगा हा बिथांमोना दिनै रिक्वायरमेन्ट बा दिनै आपिल होदों बा रिक्वेस्ट खालामदों बा थारैनो नैबे ओनसोलखौ माबायदि रावनिबो न' बा डिसप्लेसमेन्ट खालामा हुसियायै बा ट्राइबेल बेलेन्स ब्लक बेखौ जोङो बोरै एरायनानै बा फरेस्ट ओनसोल बेखौ जोङो बोरै एरायनानै बा जोङो जोंनि ओनसोलाव बेफोरबायदि प्रजेक्टखौ जोङो बोरै जों वेलकाम खालामनानै बा गायसननायनि गेजेरजों जोङो बोरै जोंनि जौगानायनि बाथ्राखौ साननो हायो बे बाथ्राखौ जोङो कनसाल्टेसननि गेजेरजों जोङो बेवहाय रायजो राजानि मोनसे सेन्टिमेन्टारि इमोसन बेखौ जोङो मान होनायनि गेजेरजों जोङो सिगांगोन बेखिनि बाथ्राखौ जोङो दिनै नोंथांमोननि खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायनाय जादों इमोसन बा इस्यु बा नोङो मोनसे सेन्टिमेन्ट बेखौल' लानानै जुदि दिनै ब्लाइन्डलि
दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मुंथि दिपेन बर' बिथांखौ गोबां माने बेक्तिफोरा दिनै टारगेट खालामनानै बाथ्रा बुंनायफ्रा जोंनि थाखाय सहायथाव नङा जोंनि थाखाय सहायथाव नङा जों बिथांमोननि बुंनाय बाथ्राफोरखौ जोङो निन्दा खालामो जोङो निन्दा खालामो दिनै बिथांमोना बुंदों जे दुलाराय बर' फरायसा आफादखौ दालालिनि मोनसे रल लानाय बाथ्रा बे बाथ्राखौ सोरबा सोरबा बुंनो नागिरदों बियो माब्लाबाबो जानो हाया रावनियावबो बेबायदि फोरमान गैया जोङो दिनैसिमाव जोङो आदानि कम्पानिजोंबो जिरायाखै बा जोङो जिरायनायनि बाथ्राबो गैया आरो दिनैसिमाव बे माने प्रजेक्टखौ लानानै आसाम सरकाराबो बा बिटिसि सरकारजोंबो जोङो दिनैसिमाव बे बाथ्रानि बागै जोङो सावरायनाय जोङो दिनैसिमाव जोङो खालामाखै दा बेखायनो जोङो दिनै बुंनो नागिरनाय मानसिफोरखौ जोङो बुंफिननो लुबैदों सोरबाया बुंदों जे एबसु अफिसाव थानानै एबसु अफिसनिफ्राय दालालि खालामदों बे बाथ्राफोरा नंखाय आरो बिथांमोना बुंनो नागिरदों दिपेन बर' मानगोनां बिथांखौ फानबाय बिटिआरखौ फाननानै फैबाय सिक्स सिडुलखौ फानबाय आलादा रायजोखौ फाननानै फैबाय नैबे बाथ्रा बुंनायफ्रा नाजावथावै बाथ्रा बिथांमोना पलिटिक्सनि मुङाव पलिटिक्स खालामनो ओंखारदों बिथांमोना रायजो राजाखौ इमोसन खालामनानै बिथांमोना नंखाय बाखाय बाथ्राफोरखौ बुंनो नाजादों दा बे बेलायाव रायजो राजाफोरखौ एसे सांग्रां जानो थाखाय आङो बा रायजो राजाफोरखौ एसे माने लामाखौ सायख'नानै सिगांनो थाखाय आङो दिनै गुरै खावलायहरनो लुबैदों जाय बिथांमोना इमोसनेल बाथ्राफोरखौ बुंदों बिथांमोना जुदि गाबोन माने बे माने इमोसनखौ खालामग्रा बिथांमोना इनस्टिगेटर बिथांमोना गाबोन जुदि माबा मोनसे खारनाव फावसैफिनोब्ला बिथांमोना माब्लाबाबो रायजो राजाजों खाथियाव थानाय नङा दिनै नोंथांमोनहा मिथिगौ दिनै हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायनि माखासे इलेक्टेड माने रिप्रेजेन्टेटिभ बिथांमोन बा बिथांमोननि माखासे दैदेनगिरि बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादखौ टारगेट खालामनानै जि बाथ्रा बुंनाय बाथ्रा बेनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो बिथांमोना गावसिनि स्टेन्डखौ क्लियार खालामनांगौ गाबोननो जुदि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा जुदि दिनै बिपिएफनि जिखिनि मोनसे दिनै हाग्रामा महिलारिनि सामसाफोरनि जिखिनि मोनसे उद्देजना जेनाखि मोनसे थासारि बेखौ माने खालामनाय गाबोन हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जुदि हाग्रामा महिलारिखौ बुंहरोब्ला बादा हरोब्लानो बिथां बै जायफोर माने इनस्टिगेटर बिथांमोना गाबोन बेक जागोन अब्ला रायजो राजाफ्रा मा खालामगोन दा बेखायनो रायजो राजाफोरनि इमोसनखौ लानानै जोङो सन्मान होयो नाथाय रायजो राजाफोरखौ मिसगाइड खालामनाय बेखौ जोङो माब्लाबाबो गनायनाय नङा आरो बे इस्युखौ दुलाराय बर' फरायसा आफादा रेस्ट खालामा नङा जों खालामगासिनो दङ बे बाथ्राखौ बेसलेस भाबै जोंखौ दाय होनानै बाथ्रा बुंनो नागिरनाया जोङो बेखौ माब्लाबाबो स्पेयार खालामनाय नङा आरो दुलाराय बर' फरायसा आफादा दुलाराय बर' फरायसा आफादखौ जुदि बेबायदि नेगेटिभ माखासे बा डिस्ट्राक्टिभ पलिसिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादखौ टारगेट लानानै जाय बाथ्राफोर बुंदों बिथांमोनखौ जोंबो आयेननि भाबै बेबस्था लानो जोङो गोनां जागोन आरो बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादखौ बायद' दाखालामथों जे जोंखौ माने आयेनखौ आखायाव लानानै जोङो बिनि रिप्लाइखौ आरो बिनि फिननायखौ होनायनि थाखाय बिथांमोना जोंखौ बायद' खालामनो नाङा जोङो दिनै सान्थि आरो सान्थिनि थाखाय सान्थिनि इन्टारेस्टआव जोङो सैज्य खालामनानै दङ नाथाय लिमिट जुदि क्रस खालामोब्ला जों दुलाराय बर' फरायसा आफादा जों ओरैनो थानाय नङा।